हानजा सम्पद आरो सुबुं सम्पद हाबाफारिखौ मोनजिथा प्राइमारियाव 25 जुलाइनिफ्राय 29 जुलाइ 2022 इं अक्ट'सिम लानाय जादों। अक्ट' 26 जुलाइ 2022 टाइम्स नाउ बड'लेण्ड। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बिथोनजों हानजा सम्पद आरो सुबुं सम्पद हाबाफारिखौ मोनजिथा प्राइमारियाव मैयानिफ्राय दिनै आरो 25 जुलाइनिफ्राय 29 जुलाइ 2022 इं अक्ट'सिम लानाय जादों। दिनै दादगारि आरो देवस्रि प्राइमारि कमिटियाव ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, भिसिडिसिनि मावथिफोर आरो गावबुराफोरखौ लानानै लानाय जादों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन फारियै 14 नं चिरांदुवार बियाबनि इएम रनजित बसुमतारी, 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि, गाहाय नेहाथारि मुस्रि निकेल बरगयारि बिथांमोनहा। ओरैनो जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनिफ्राय मोनसे बिथांखि लादों। बे बिथांखिया जादों सुबुं हानजा आरो सम्पद हानजा। बे मोननै हानजाखौ लानानै मोननै हानजानि आसनिनि गेजेरजों बा थांखिनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि जा बे बिथाखोखौ माबोरै जौगाहोनांगौ बेखौनो जोंनि 14 नं चिरांदुवाराव मैयानिफ्राय जागायजेननाय जाबाय आरो दिनै बे नैथि सान। सार, बेजों लोगोसे गामि ओनसोलावहाय मा जौगाखांनाय मावदों बेखौहाय लानानै माबायदि सावरायनाय जादों? आंनि रेकर्ड बायदियै आं चेलेन्ज खालामनानै बुंनो हायो दिनै समस्त बिटिआरनि जेसेबां हालाम दङ बे हालामनि गेजेराव जोंनि नैबे दादगारि हालामा बयनिख्रुइ जौगासिननाय हालाम होननानै जों सिनायथि जानो थांगासिनो दङ। मानोना थांनाय 17 बोसोरावहाय 33टा गामियाव बिपिएफआ मोनथामल' जायगायाव दैनि आसनि होदोंमोन। दैयानो जोंनि बेवहाय केरासिन एबा सनानिख्रुइबो दामिसिन मोनसे बेसाद बे हालामाव। गतिके जोङो दैनि जेंनाखौ फोजोबग्रोनो होननानैनो थांनाय बोसोरसेनि गेजेरावहाय 1.5 बोसोर दा सोलिगासिनो दङ बा 2 बोसोर सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव जोङो आउट अफ 33 भिलेज 14 भिलेजाव जोङो डेप बरिं खालामनानै मानसिफोरनो गोजोनग्लाय होनो हानायनि जोंनि जा जिउ, दैयानो मानसिनि जिउ नालाय, बे दैखौ जोङो राननानै होनो हाबाय थागासिनो दङ। आरो बिदिनो गोबां आसनि जोंनि बेवहाय जालांबाय। फिसा फिसौ लामा जादों, कालभार्ट जादों, प्रटेकसन जादों। बेफोरनो जोंनि मेइन बेसिक इसुमोन नालाय, बेफोर खामानिखौ जों मावलांगासिनो दङ।